হজম বুঝনো যে কক কালিমানি যিনি বরং নাম ইএম কমল কলই তাই নারায়ণ বীরেন্দ্র ত্রিপুরাতে আনি সম্বন্ধে যে ভিডিও ভাইরাল উমানতে কক কালিমানি বনতে তিনি অকরা এডিসিনি অকরা বরং গোনাं অনুচন্দ্र जमातिया बिनि दैखांबाय दिनै हाथुला एग्जामखौ सालायखा आरो दङ बरं गोनां इएम बबरन्जनिया ताई मासा दिनै बुकुजु बरं गोनां इएम दलिरिया ताइगेजा दिनै इएम राजेश त्रिपुरा ताई एमडिसि बरं गोनां देबसिस त्रिपुरा गावनि दस्तानो जों कौ सालायखा कौ सालायै जगह सका जे जों घटनानो ताई बारे रेलिया एवं चीनी जाति हामकरेन बागै चीनी फॉर द इंटरेस्ट ऑफ आवर सोसाइटी ऑफ आवर पीपल्स फॉर द डेवलपमेंट ऑफ आवर सोसाइटी एंड फॉर पीस एंड हारमोनी बागै जों बनो गाहामखाय ताई लावरुलिया बनो अरम मथांलायसिनाय एवं बरं गोनां कमल कलै बतिनि तंजानाय तमानि बिनि फ्री सिडर कैसा प्रग्राम तमन बागै बहुत दय मा थाङा बिन बागै एवं ताई कैसा डेट खाइजाका 1 तारिख नवेम्बर और कैसा ताई जे बातानि अनारेम दि प्रग्राम खाइजानाय ओ दिनो ताई अन्य दफने बरबो तंनाय विशेष कर मलसमबाय मुरासिं नाय ताई त्रिपुरा तीनटा दफाते और ब्र एक प्रग्राम खाने ओ प्रग्रामो बरं गोनां कमल कलबो तंनाय आंबो फायनाय और जा ऑनलाइन माने जों दुइजननि मध्य मिस आन्डारस्टेन्डिं और न फायनाय एवं ब सीएम कक साखलायखा एवं खाकायो जों बनो ताई लावरुलिया जोंनि त्रिपुरासा दखान बा गाहाम बागै एवं जों बनो ताई अरन पायानानै खा चं दं एवं आसा खालायो जेहेतु सीएम बनो दौनो हागौ अरन पायनाय सार तेथाजा संमं आं सानाम बुजं खाजे नों आपनि जे सामानि ओ आनि ते जे भिडिअ भाइराल माने अब के ओ भिडिअ भाइराल खायमान के कोनो खा खामजानाय ना खाबायनाय ना केबुनि मुङै खरसासनि मुङै हामियाखै भाइराल खायजाका नों कक सागा आरो आनि नाव निचय आनि प्रेस मिट नखना प्रेस मिट दायो आं सागा जे पुरा घटना आं इ जगाओ ताव आर का तावख्लाय साखाय बहु आलोचित चर्चित विषय এবং त्रिपुरा साराव विशेष करा जत नुजागोन आं कटालखे साना थाङै ताव ककबो कटालखे नखरनाय आं बनो खायो जों त्रिपुरा सार दखने डेभलपमेन्ट बागै पीस एंड हार्मनी शांति सम्पत्ति रक्षानि बागै अरनो ताई कटालखे मोननानै नायलिया खामानि दनाव आनि प्रेस मिट आं डिटेल साका कटालखे ताई खुजानानै मुजिया जों कथानानै नायो दफा बाय दफा ताई त्रिपुरा सारनि हामख्रायनानै नायो बिनि बागै जों कसम कौन खुसाय ताई कतालखाय माने सम्भव हामियावनान मुचुक गया ओंखाय जे 1 नभेम्बर न गाय तामनोतै पान्दांनायसे औ जे बातार नानि अनारियाम नानि ससियेल निजे ब्राव समाजपति ना कक सामानि और आइफोर खायनाय आइफोराव बरं गोनां कमल कलिबो तंनाय मेडिसिनबो फायदि जों तंनाय और मालायलाय बबावना बना आइफोराव माने और कथालिने बिदि सीएम बिनि इच्छा एवं बबनो दुगना हारितं अब प्लेस रखना ठिकाना र बोल जागा और सर ताई कैसे कक समं सर लाई थांजाक सालो जे कक दिसो खादुम बाना रख खायजाका हिम बतर रख खायजाका आमनो तिला ताम सानो yang जेमन बरं गोनां कमल कलिनि बिनि सापर्टारबो तंनाय बिरेन्द्र त्रिपुरा नारायण सापर्टारबो तंनाय आरो जितु भिडिअ भाइराल खायजाका बिनि बागै सरायराव खादुखा ब खादुमन बागैनो बराव बिनि खूब प्रकाश खायगा स्वाभाविक सतस्फूर्त जे किउ बरो खायमानो ताबो आनो कुरु दङ अनेक कक हामिया सावै हयतो कमल कलिन ब कुरु दङ अ हामिया सावै अ जगाथ' जनसाधारण खायमानि आं खायमिया और मिया ब निनि अनेक एकजन अपोजिशन लिडार नाव नखना बराव बो खायमानि आं स्कुल खायसनो खायनाय आनबो जेमन कतको बनबो कत आनो हामजानायबो दं बनबो हामजानाय दं बो सेस करे बायथा कक सर मोजां कक जामोन
पाइ थागजे कक साना मो समो तांखौ 진인 덕분에 그런 거 진이- 싸우셨죠. 지니 이제 동만이 त्रिपुरा रायजोनि যত जों त्रिपुरा कक सानायरावनो जों साना मुसुखौ जों आरो दफा दफा हामजालाया उन्नयन मुसु जायगाया जों हामजालायनानै मुसुखौ এবং যারা চিনি দফা যে দंनाय বরাव চিনি দফা বা বनि दफा बा दंनायराव जाहाथे चिनि शान्ति सम्प्रति रक्षा माखायनाय जों कथालाय मा दंनाय तामानबा जों त्रिपुरासा हामख्रायनायनि बागै शान्ति सम्प्रति रक्षा खायनायनि बागै चिनि उन्नयन खायनायनि बागै आरो कथालाय मा दंनाय आरो आनि बिरनो त्रिपुरानि स्वार्थ जड़ित या कमलगुरिनि स्वार्थ जड़ित या जों अ जायगायाव निजिनि स्वार्थबाबो त्यागखायो जों त्रिपुरासनि स्वार्थे मा कथालायनाय आनि जत्त ताकु बुकुनर कइमुं এবং आनि যারা त्रिपुरा दफानि बर' आं साग्लायो जों जेहेतु पजिटिव वेटे चले दङ नाव अ जायगायाव खाता खामदि जों गाहाम गोनखाय पाइनाय होननाय आं खाखायो এবং अ जायगायाव दिनै बरं गोनां CM बा जे उद्योग नाहाका जों बन बेलाय खामजामारो बिनि उद्योग न এবং जों बिनि सहयोगिता खालायनाय कपारेसन जों खालायनाय